खुलुमनाय बावहरबाय बिटिआर गभर्नमेन्टनि मददजों आर'नाइ एन्टारटेनमेन्ट कअपारेटिभ ससाइटिया बिनि बाथि एडिशन 5 एडिशन जा बड'लेण्ड फेशन शो मिस्टार एन्ड मिस किड्स एन्ड मिस्ट्रेस बड'लेण्ड तो बे मोनबा केटेगरिखौ लानानै बिथांमोना बोसोरफ्रोमबो बे हाबाफारिखौ लायो। हाबाफारियाव बाहागो लानो मोननानै खोब गोजोननाय मोनदों मानोना बेवहाय जोंनि माखासे यंग जेनेरेशनफ्रा बाहागो लानानै गावबा गावनि टेलेन्टखौ दिन्थिफुंदों। थारैनो बे दानि मुगायाव जोङो बेखौ मोनसे केरियार हिसाबै लानो हायो। तो जोंनि फैबाय थानाय लाइमोनफ्रा नैबे प्लेटफर्मखौ मोनबाय थायोब्ला थारैनो इयुननि समावहाय गोजौ थाखोसिम मोनहैनो हागोन। आरो आंनो फोरमायनाय बायदिब्ला बेवहाय देरहासार जालांनाय जायफ्रा चेम्पियन जालांदों मिस्टार एन्ड मिस बड'लेण्ड बेवहाय जायफ्रा चेम्पियन जालांदों बिथांमोनखौ नर्थ इस्टनि जिथु बादायलायनाय बेवहाय लानानै थांगोन आरो बिनि उनावहाय नेसनेल लेभेलनि जि बादायलायनाय हाबाफारि बेफोरावबो नैबे बिटिआरखौ रिप्रेजेन्ट खालामहोनायनि बिथांखिजों बिथांमोना नैबे हाबाफारिखौ मावफुंबाय थादों होननानै आंनो फोरमायदों। थारैनो बेयो जोंनि थाखाय खोब गोजोनथाव बाथ्रा मानोना दिनैनि नैबे मुगायाव जोंनि लाइमोनफ्रा मुगाजों गोरोबफानानै बेखिनि टेलेन्टखौ जे आरजिनानै लानो हाबाय थारैनो जोबोद गोग्गाथाव बाथ्रा। मोनसे समाव जायफोरखौ जोङो बुजिनो हायामोन बा बेफोरखौ साननोनो हायामोन खिन्थु जोंनि दानि इयुन जोलैफोर जायफोर माने बर' लाइमोनफोर दा बिथांमोना बेखिनि नलेजखौ लानानै बेखिनि टेलेन्टखौ आरजिनानै लाबाय थारैनो माने खोब गोजोनथाव बाथ्रा। बेयो मोनसे खान्थि फैनायनि उनाव बेफोरबायदि थासारिखौ बानायना लानो हादों नामा बा खुंनो हादों नामा? मोनफ्रोमबो हाबाखौ मावनांगौनि थाखायथ' जोंनो गोजोनखौ नांगोनानो। दा 2020 मायथाइयाव जि बिटिआर सुक्ति जालांबाय पिस एकर्ड होननानै बुङो गमामायै बे एकर्डनि उनावहाय इउपिपिएल सरकार दानायनि उनावहाय जोंनि बड'लेण्डआव माने गोजोना गायसनजाबाय। जों बेखौ बयबो गनायनांगोन आरो दिनै बयबो बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफ्रा गनायनानै लानो हादों। थ' मोनफ्रोमबो खामानिखौ मावनो गोनांब्ला दानि नैबे थासारिखौ जोंनो नांगोन। आबाद मावनायानो होन बिजनेस खालामनायानो होन खेला गेलेनायानो होन बा गुबुन गुबुन बिथिङानो होन दा बेखौनो आसा खालामो जे जोंनि बड'लेण्डआव नैबे गोजोना जाहाथे हाजो जाबाय थाबाय थायो आरो जोङो साफ्रोमबो मानसिया जाहाथे गावबा गावनि खामानिखौ मोजाङै मावफुंलांनो हायो।